सनाफोर नोंथांमोनखौ आंनि दिनैनि गोदान भिडिअ फिन खेबसे बरायनाय थाहरबावलायबाय आसा खालामो नोंथांमोनहा दिनैबो आंनि भिडिअखौ जोबजासिम नायगोन लोगोसे आसा खालामनाय थाबावो आंनि भिडिअआव सोरबाफोर गोदान हाबनानै नायदोंबा अननानै प्लिज कमेन्ट साबस्क्राइब खालामनो दाबाव सनाफोर दे ओमफ्राय मादैयानो भिडिअखौ स्टार्ट खालामलायबाय ओमफ्राय दिनै सानसे मा भिडिअ देखायलांनो हायो नाजानोसै ओमफ्राय मादैया गासिबो ड्रेसा गानखाजोब्बाय नै गस्ला ड्रेस गानजोब्बाय ओमफ्राय मादैया डाइरेक्ट टाउनाव लोगो मोनसै क'क्राझार टाउनाव क'क्राझार सारियालियाव लोगो मोनसै मा देखायलांनो हायो बिदिब्ला थ'दो सनाफोर सोर लांनो नै 100ल' थार 100ल' बोखांनायखौलाय नैहाय आंहा रिडाक्सन दख'ना होदों लांदो आब' सना गावदां 350ल' आब' बेखौ लांदो दे औ नै लोगोफोर आंहा नै 100 थाखानि रिडाक्सन होदों नै दख'ना जोमग्रा नै बे 100 थाखा नैबे जोमग्रायाबो लांफैद' सोर लांफैद' नै सनाफोर नै लांफै लांगौ नै 100ल' 100 लांफै 100 लांफैद' रायजोफोर क'क्राझारबासिफोर 100 थाखाल' मोजां लादो आयै मोजांसो मोजां रंबो खारा जेबो खारा जरासे लांदो आइखौनो हरनो हाया 320 थाखा लांदो आब' 320 थाखा जरासे लादो मा माबा नोंसोर सिनायनाय मानसिफ्रा मानो खम खालामो दे लांदो दे हरदो खनसां मोजांसो लांदो दे तिनस'नि मोनदों जियाबो मोजांथ' खारा जेबो खारा बियो खाखुवा फियरसो बैलाय गोमोआलाय गोमो दंना गोथां दं बेगावसोनो ना प्लास्टिकआवनो प्लास्टिक मैथा खमावनो हरथारबाय आङो आयु बेसेबां हरखो 3000 मोनबाय नै खोनाबो दख'ना गांसेयाव 3000 मोनगोन 3000 3000 दख'ना मादैनाव खायसे मोनदों 300 थाखानि नैहाय लांदो बेखौबो 100 थाखाल' ला 100ल' खालायलायनांगोन आरैदो बेबायदि गिदिर 100ल' मोनायावसो गाननांगौ बेखौल' बेबो जोमग्रायाबो 100ल' नै हैरान मेंबायहाय लोगोफोर नै मालाय बिहामजोआ गस्ला खंदों मेंबाय सानसे हैरान मोनाबाय ओमफ्राय रेस्ट गैया गस्ला खननानै जोमग्रा खननानै सनाफोर ओमफ्राय जों थांसै दसे थानानै मेंथारबाय आयौ जि खननानै हैरान जाथारबाय दे रिना बुंद' माबायदि मोनखो दिनैलाय मेंना मेङाखै नोंहा मेङाखै ना मालाय सिख्ला मानसि बुरैबाय सनाफोर दिनै बिराद मजा जादों बाजारा बिहिर मानसिफ्रा टाउना आयौ आंनिखौ होनाखै दे सनाफोर टाउनखौसो होनदां टाउनासो अयथासार बिहिर मजा मिथिगौ ना दखान बन्द खालामनानै आदैखौ नेगासिनो मादैया फैया दाबो अखा हादोंना फैगौ बा बिदि टिउसनाव लायदोंनो फिसाजोखौ आदै थ'दोथ' मेंथारबाय आयौ मालासो न' मोनहैनो मोनबाय अखाबो फिसा हादों सनाफोर मादैया दिनैबो सानसे मेंबाय नै मादैया नोंसिनि दिमान हांसो बेदर लाबोबाय नै दिनैहाय सनाफोर हांसोजों खुमब्राजों संसै मादैया माने खस्थ' सानावबो खस्थ' मोनबायना ओमफ्राय खस्थ' मावबा
डिस्टार्ब जानायखौबो मोजां जानांगौनोलै सनाफोर गोथाव गोथाव जानांगौ फुङावनो 8टायावनो जानानै थाङो सानसे मोनानि 10टायावसो ओंखाम जाफैयो मादैया हांसो खुमब्रा सनाफोर मादैया दिनै नोंसिनि डिमान्ड हांसो खुमब्रा ला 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 नुदोंना ओरैबादि मोजां पालसारा एंजप हांसो बेदर माखा माखा मादैना हांसो खुमब्रा अनला दाउ सबाय दाउ एम्फौ भाजा नारजि अमा जाफै मिरानि किटचेनाव नैहाय लोगोफोर खुमब्रा होनसै हांसोआव हांसोजों खुमब्राजों मादैया मादैया जानायाव लोगो हमफैफिनलायबाय दिनैहाय मोनानि जानाय सनाफोर सानावथ' मोनखाया नालाय हांसोखौ सासे आदैनि मादै ना माबा होनदोंमोनलै बे गथ'आ बे आदैनि डिमान्ड हांसोजों खुमब्राजों ओमफ्राय ओरैबादि गोथाव जादोंना सनाफोर हांसोखौथ' सानाव मोनाना बिलिफाङावसो दानो मोनाब्लियाव ओमफ्राय दखाननिफ्राय फैबाय इमान खस्थ' होसो होसो जि खस्थ' फैबाय अखाबो हादों ओमफ्राय बेदरखौ मोनाब्लियावसो मोनखायो नालाय बेदर लानानै फैबाय आरो मादैया सनाफोर आयौ गुदुंथार आरे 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 आं बाबायलै इमान खस्थ' गुदुं नै बाराबा लुनानैसो लाजोबगोन मादैया बेसेबां गुदुं जायो गुदुं सनाफोर सानसे मेंबायना फुंनि 8टायावनो जानानै भिडिअ खालामना आं कमप्लिट खालामना थाङो ओमफ्राय नै दा मोनाबाय मानसियानो ओरै ओरै लथर पथर जालायो ओंखाम उखैनानै थैनायबो जायो आंना ओंखामा ओंखाम आलदा दे सनाफोर बिदि माबा सोरनिबा बायदि साहा कापसे लोंनानै ओंखाम उखैयानो मेथाइ गरसे जाबा ओंखाम उखैयानो बिदिजों खोथाजों आंना रायलायबाय थाला सनाफोर ओंखाम उखैनो हाला आङो जानोसै नायलांबाय थादोल' नोंसोरो मादैनि जानायखौ दिनै हांसोजों खुमब्राजों हांसो खुमब्रा सनाफोर बिराद गोथाव जाखादों सनाफोर गाबोनलायनो सनाफोर भिडिअ हगारबा कमेन्ट हरदे सोर हांसोजों खुमब्राजों जानो होनामोन ओमफ्राय आंबो जि जानो लुगैखानाय नों होननायजों हाबद्रायलायबाय मालासो सोनो मोनलायलायो मादैया बिराद ओंखाम उखैयोना आरो बिदिनो खुमब्रायाव एसेयानो आलौवो बानलुआ
हांसोआ सनाफोर मेजेम दङ बिराद मेजेम दं ओइ लायदो फंसे जादो बै था दखाननिफ्राय फैबाय बाजार खालामबाय संबाय खावबाय जाबाय मोनानि 10:30 जाबाय सनाफोर माथो बुंबावनो फैनाय लोगो लोगोबोथ' संफैनो हायाना सिं सायो दुगैखांनानै दसे रेस्ट लायो मादैया रेस्ट लानायावनो आयु ओमफ्राय सोरनिबा एसे इउटुब नायबाय ओमफ्राय बिदि खालामखांनानैसो सङो खावो ओमफ्राय 10:30 दिनैहाय थाग थिग 10:30 जाबाय ओंखाम जानाया फुंनि 8टायाव जानानै थांनानै मोनानि 8:30 साननानै नाय सनाफोर बेखायनो मादैया खालि बेदरल' लुबैयो आरो संनानै दोनग्रा रावबो गैयाना फैदोलाय आरो संफैदोलाय सिबाय खोनाजानो गिनानै बुजिलायाखै आंनि बोराया हरै फारि जादोंहाय मेजेम बरहाथारमोन ना बिराद बुरजा जाबाय आं ओंखामखौ गोथाव जाथारदों सनाफोर हांसोजों खुमब्राजों आयौ बानलु गोसाथार बानलुफ्रा सनाफोर दिनैनि जानायनि भिडिअआ एसेबां जोब्बाय मोनानाय जाबाय आङो बिराद मेंबायना लथर फथर मोनजोब्बाय आं उन्दुनो लुगैनो हाला ओंखाम जाखांनाय लोगो लोगो सनाफोर बिदिब्ला दिनैनि भिडिअआ एसेबां जोब्बाय बाय बाय शुभ रात्रि गुड नाइट